आफानि खामानि मावनो थांनाया एसे गोबावसै, 14 बोसोरानो जाखाबाय। बेबो सिगाङाव आं आफाराव थांदों ना मादों बेखौ जेबो खबर गैयामोन। आंलाय नंदों ट्रेक्टराव थाङो, हाग्रायाव बिदिनो बन सिनहैयो, आंलाय बिदिसो सानदोंमोन आरो बेखौ। बेफोरबायदियाव थांदों सानाखैमोन। नै उनावसो जों हुलुस थुलुस जाबासो जोङो बे फिसाखौ जों मिथिनाय जाबाय। ओमफ्राय बिनिफ्राय जै बिसोर हाबदों, जोंनि न'नि थासारिया बिराद गाज्रि जालांदों। जोबनायनिफ्राय जोबदों, जोबखालांदों। सानफ्रामबो पुलिस आर्मि थानो हायो, हर सान फोजाफैयो। न'खौ थाला मारिनानै जोङो एराय एराय हाग्रायाव थाबाय, सोरनावबा सोरबा न'आव थाबाय। आरो सोरनिबा न'आव थाबाबो इन्दि बिनि बिमाखौ दोननो नाङा होननानै होखारजायो। जों बिराद बिदिनो जादों आरो। खस्थ'जों सोलिनांदों। खस्थ'जों सोलिनांदों। दासिमबो जों खस्थ'यै सोलिगासिनो दङ। सानफा सेरफा जोङो हाजिरा मावनानै जायो। आरो आंहा बुरिबोबाय, आथिं सानायाबो बारानिफ्राय बारा जाबाय। आंहा थाखा फैसा गैयिनि जुनैनो डाक्टर अजानावबो आं थांनो मोनाखिसै। दिनै बिथाङा जोबथेसालियाव दङ। दिनै मा फोरमायगोन नोंथाङा? जोनोमगिरि बिमा हिसाबै मा बुंनो सानो नोङो? दिनै आंनि फिसाया जोबथेसालियाव दङ। आंनि फिसाखौ आं उदां जाजानो लुबैयो। आं थैयैनि सिगांनो आंनि फिसाखौ आं उदां जाजानो लुबैयो। आंनि फिसाया नोगोर खस्थ' मोनबाय। खस्थ'नि सायाव बिमायाबो खस्थ' मोनबाय, न'खराबो गासिबो खस्थ' मोनबाय, बिनि फिसा फिसौआबो गासिबो खस्थ' मोनजोब्बाय। होनबा आं मा खालायबावनो? आंनि फिसाखौबो आं नायनो लुबैयो। गुवाहाटि बादियाव जोङो थाखा फैसा गैयिनि जुनै जों थांनो हाया। क'क्राझार बादियावनो जों थांनोनो हाया। बियो लेंहरो, फै आयै नायफै होननानै लेंहरो। जों थांनोनो हाया, गाननाय जोमनायबो हैनो हाया। जोंहानो ओजोंहाय गाननाय जोमनाय गैया, थाखा फैसा गैया। आरो आंनि फिसौलायाबो एखमबा गाबैनो ओंखामखौनो जाया। जोङो एखमबा रायलायलायनो हाबावासो दुखु सुखुनि जानानै बिबै फिसौबाबो। आंनि फिसाखौ एसे सारमोनहा एसे उदां खालायनानै होदो, आं नायनो लुबैयो आरो। नोंथांमोननि दुखुथिया न'खराव दिनै अल बिटिआर कन्ट्राक्टर एस'सियेसना थिं होफैदों, मा फोरमायगोन मादै दुखुथियानि न'खराव जोंनि फैनानै? दुखुथियायाव नोंसोर सारमोनहा आंखौ अननानै जिख्लं माख्लं नुनानै थिं होफैदों, आं जोबोर गोजोननाय थादों।